ada nih. Dia ada deh, nunggu song. नोंसोर सानैया मानो थाखाय जिरायदोंथाय बैसागु बोथोरनि गोदान बोसोरनि नै गोसोनि खोथा फोरमायलायनो नागिरदों जोंहा आदा देंखोजों गसायदों नै बिबार बावथिलायदों गोसो गोरबोनि खोथा फोरमायलायनो नागिरदों दसेनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेखौ नोंसोरो फट' लादोंमोन आरोखि नोंसोरो नै हाजो गाखोनायनि जोंसो मिथिगौ बेसे खामानि मावना फैदों बै फागसे मोनहैबाय बै नै गोजानावनो जोबोद बुरजा जोंना नै हाजो गाखोनायनि मजायानो आलादा लोगोफोर बिथाङा जोंनि गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि सासे जोबोद आखा फाखा मावथि बिथाङाबो दिनै नै हाजो गाखोनाय हाबाफारियाव गोसो गोथारै बाहागो लाफैदों जोबोद बुरजा माथो खालामबावनो बैसागु बोथोरनि बरायनो थाखाय दासो नांदो मेथाइया दासो नुबाय मैगं थाइगं खादों जोंना आदा आब'मोन जोबोद बुरजा फरायसाफ्रा आदा आब'मोन लोगोफोर गासिबो दंजोबो दे आदा फंबायाथ' जादों र' नै जोंना मैगं बुथुमनाया बेयावनो लादों बस्थाया बोरो दासिम मा मैगं बुथुमना मोनखो नोंथांमोना जोबोरजोबलाय हाबाब नै जासाबबाय एसे आयौ दासो फैदों बिसोरो दे रोजाबदो माने बन्द' जाथो आब' मेङाखै iya golaybaय nggak kemana ya tapi kamu dong obi nggak kemana nunggu lagi ya beleg Nei. Sini. Bilay bara rin naman. Start na pinag.
Barang ni cuma lah. Ni cuma. Ni jam. Oh, malah fैनाय? जोङो याव दंखायो सानबाय दं दे मोजां ना? औ मोजां दे हस्टेलाव हस्टेलाव मा होनो RCC2 मेथाइखौ दामना मेथाइ दामबाय सारनि हा जों बे मेथाइखौनो मोसागोन दिनै गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गासै आदा आबौमोन गासैबो लोगो नांनानै प्रि बैसागुखौ बरायनायजों लोगोसे दिनै साननैनि हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारियाव दिनै सेथि सान हाजो गाखोनानै हाग्रानि बायदिसिना मैगं थाइगं खानानै लांनाय बे हाबाफारियाव दा जागासिनो दङ। दा मैगं थाइगं खाना लांनानै हाग्रानि मैगं बायदिसिना खाना लांनानै गाबोनो गासैबो जानाय जागोन। जोंहा साननैनि हाबाफारि लानानै देग्लायनि प्रि बैसागुखौ खुंनाय जागोन।